কখনো তঙ্গো সরঙ্গা হুমকে সামং কাহামনো সরংদিপো হামিয়া সামংতা সরংদিপো হামিয়া সারং সরংকে নং উলো কাহাম খাইনা থাंगबनो हामिया नङै थांपो हाइबा एपसं नर नाय तंगो एनि बायसु चैनल नंग बेसबां तंग आं संजित खाखाय नर जत्तनो काहाम तंग मजा हाnya नर ना हमजों मते सपोर्ट बाय आंबो बेलाइन नो काहाम न तंगो हान्या दिनि दुबि फेगन नंग बेसबां कासा स्टोरी गबा एपसं स्टोरी चैनल सकां नर आन चैनल नो पुले नाय तंग गबा चैनल नो सब्सक्राइब खना ता पगदि तै स्टोरी खना तक जखा लाइक दि तै स्टोरी बाहाय नांजा खाना कमेन्ट खाइबो सारि गबा एपसं दिनि स्टोरी नंगा खरसा गामसा फालनाय नि ब गामसा फालमां न सरानि थाके गामसा फालमां गनां खावे एकब्रे बुरा बयस ब गनां खाय थांगा ता गनां खावे ब ताम सालचा आंगे सन्नासि रंनो बा ब्राह्मण रंनो ब निमन्त्रण खायने बंगना दिनो कायसा गामसा ब म दान बनाय ता हंगे जतनो माय का हमका चारै खारै नाय लास्ट सारिगो बंगनो गामसा पाँच हात के बन निजिनो याक बायरा सौइनाय बंगनो दान खाय रहबाय क्या हंगे ब्राह्मण रंनो को थांगै साइमान का जे बंगनि गामसा कानै सगिया माने तांगै सगिया पाँच हात के तो सोनो नांगो माहायके बरं नाय निखा तलांगै सुमाबा सारा चार हात हंगे आमासा वानसुका हयतो आन्द्र बुलंगै सारा चार हात सपाय केना माहायनि ब वानसुका ता हंगे तै खरकसाबो सेम आबो हायनो तै खरकसाबो सेम आबा सारा चार हात मांगनो हंगे जतनो एकदिनो सालाजे जतनो एक सालायनाय बर सालायगेता जों म अ बरंनो नालिस खाइन नांनाय ब बाहायके जोंनो पाँच हात गामसा दान रइबा सारा चार हात नबा ब पाँच हात हनैने दान रखानि बरं बिनो एकदिनो थांलायगेता थांगै साइलायख्या हंगे बनिजिनो वाना जाका आरि आं तो नंनो पाँच हात न तो सुइरो हरो पाँच हात समाव बाहायके सारा चार हात बनिजिनो वाना जाका दा चलाबो वाना मानि को गया abo bo agi jalani theke je gamsa phalai bini je obbas ngi thanga abo nonno bini torogi thanga bahike obbas ngake bo charai phurupano bo asike mane chala kerengta bo पाँच हात gamsa phala hne phalke bo sara chai hat mang sara chai harano bo mane पाँच हात sona thanga bo kisa ke kom khai mang sara chai hat soilo horta mane sara chai hat no bo पाँच हात phali toka aba haike no bo gana ka mane bini obo kaisa hamia obbas torogi thanga bini dehera bo माने ब एमन बाबे सुओ सारा चार हात न नि बेस कांगो बाबो पाँच हात के फुनु मानता अमो बिन हामिया कायसा अब्बास नि थांगाता ए अब्बास न बतर हो थांगा लास्ट बखा बायबो काम के पाँच हात दान दना हने थांबन जेबो सारा चार हात सगै जुआबो बिन चराइनि थेके ब चाला खाइमां जे अब्बास को आबो तर हो थांगाता माने ब कुबैसि खालाइमाले बिन या खसमनि आबो सोना थांगांगे किसा कमंगि थांता माने कम खाइजाक तिंगि थांगा ब बखाबाय खाइपान जाबो खाइजाक तिंगि थांगा चराइनि थेके अब्बास नि थांगा हंगे बाय सं ओ स्टुडेन्ट बिसिंतै अमन कायसा सोलोंथाय दङ जे जों चिन बखानि हामिया जिनिस जों याखारि नांनाय माने हामिया वानसुं मुंरक जों याखारि नांनाय तामनि हमले जों अनेक समय तामो जेसन पन किसाकना हामिया वानसुक्ते एक कुनु दे एक दिन जों काहामनो पॉइंट हामिया वानसुं जाकते इंगो माने काहाम बरंनो पन जों हामिया वानसुं जाकते इंगि थांगो हायदिबा आबन बागै जों सिगां पयला चिन बखानि हामिया वानसुं मुंरकनो जों खिबिरना नां माने जों बखाव हामिया वानसुं तुस तनिया अमाहाय ने जों नाना नांगो ता हंगसे जों चिन बखाव जों पॉजिटिव फायने बा काहाम वानसुं मुं फायनाय हंगे बाय सनल तिनि न्यूज स्टोरी बाहाय नांजाखा कमेन्ट खायसाना ता पगदि तिनि स्टोरी अरन पाइसिनाय बा तिनि भिडिअ बरन पाइसिनाय मालाय तिनि बाहाय कताल भिडिअ जतनो काहाम तंबायदि साकनो खेल खायदि नकनो खेल खायदि माबावनो खेल खायदि जतनो न खुलुमबाय।